बायफ्लेनाय गोर्बो आंनि नोंनि हसिख्रावनानै बुंनाय राव रिंखां फैयो रोमै रोमै गोसोआव आंनि बुजियासै मानो नों बायफ्लेनाय गोसोखौ गोसोआव फैयो दाबो नोंनि मुं जाखांफैयो नोंनिनो सावगारि बायफ्लेनाय बिखायाव दाउसिन दाउलाफोरनि गोसोआव मानो बायफ्लेनाय फैया नाथाय आंनि गोसोआव मानो बायफ्लेनायनि दिखार बायफ्लेनाय मिजिंनि दिखारआ बायफ्लेनाय गोसोयैनो थाथोंसै निखावरि गोसोनि बुब्लिखौ गोसोखांफिनासै मानो नों सोर अनसुलानि अननायाव गाब्र'नांखो बुजिस' हायासै आं फैफिनदो रजे आंनि जिउआव गावनि साननानै सुथुराथ' आं नङामोन नोंनि लैथो गोसोआव बायफ्लेनाय गोसोनि हाबिलाया अरायबो नोंखौनो हास्थायो रजे।